अमाखाजि मादै अमाखाजि बा बिबु बिला बिथै ओमफ्राय जौबो जौआ बेसेबांनि बथलाव बेसेबां फानो होनदां जौ बिदैफ्रा 20 थाखा 30 थाखा बोरो मा एवदों बैलाय नायनि साना बिबु बिथै वाह गोथावनो ओमफ्राय गोरानलाय गैया बिदैल' 30 थाखा नोंनालाय मा स्पेशल मादै जौ बिदै बे बेसेबां नैबे 30 थाखा मा होनदोंमोनलाय मा थुबा ना मा होनदोंमोनलाय बेखौ थुकपा थुकपा बेनिफ्राय अमा बेदर नोंना बिबु नङा खर'नि बेसेबां फानो बेखौ 20 थाखा प्लेट बुरजा होथारो माथो 20 थाखानिनो बेंआ 50 50नि सामफ्रामबो फानो ना रबिबारावल' ओमफ्राय बाहायबा मा दंलै नैबेहाय सुप ने नायनि एसे बोखांनाय हरगोरदे बेखौ आं नायग्रोसै औ मबाइलाव नायो नामा बिदै नोंसोर बे गामिनिखा मा होनो बे गामिखौ दाब्रि सातालि बस्ति दाब्रि दै ओमफ्राय मादैनाबो जौ बिदै बेसेबांनि 30 थाखा बेलाय मा जिनिस फिथा बेसेबांनि बेलाय थाइबा न'आवलाय सोर दं जौ लागाबे जौ बिदै सानसे जाखोमोन बेलाय सानसेनि सप्ता खेबसे रबिबार बाल' फानो ना दैलि सामफ्रामबो जों दा रबिबाराव